नों जुदि समाजनि खामानि मावनो सानोब्ला नोंखौ हाग्रामा महिलारि सारा अनगोन। आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सानस्रि आरो सान्थौ, बिटिसि ओनसोलाव जौगानाय नांगौ, बिटिसिआव सान्थि नांगौ। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि साननायजों जोंनि साननायजों गोरोबदों। बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थआव जों दिनै सान हर खामानि मावगासिनो दङ। बे बिटिसिया गोबां मुंख्लं जानायनि उनावसो मोननाय बिटिसि। बे बिटिसिखौ जों खोमानो हाया। बिटिसिया थांनानै थायोब्लासो फिसा हौवा फिसा हिनजावा साख्रि मोनगोन। साफ्रोमबो मानसिनि आइडिअल'जिया जोंहा बिटिसिखौ रैखा होनाय। जों थैगोन, अब्लाबो बिटिसिखौ रैखा खालामगोन। मेंगाजासे गोबां दिनै उदालगुरिनि जिखिनि समस्ति वाइस गोबां दिनै नोंथांमोना गिदिंबाय थादों। दिनै नोंथांमोननि फिडबेक आरो माखासे रायजो राजाफोर मा मोनबाय थादों बेखौ? जों थैगोन, अब्लाबो बिटिसिखौ रैखा खालामगोन। बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थआव जों दिनै सान हर खामानि मावगासिनो दङ। बे बिटिसिया गोबां मुंख्लं जानायनि उनावसो मोननाय बिटिसि। बे बिटिसिखौ जों खोमानो हाया। ओंखायनो जोङो बे बिटिसिखौ बासायनो थाखाय जोङो सान हर रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों। बिटिसिया थांनानै थायोब्लासो फिसा हौवा फिसा हिनजावा साख्रि मोनगोन। बिटिसिया थांनानै थायोब्लासो हाया रैखाथि जागोन। बिटिसिया थांनानै थायोब्लासो जोंनि सिनायथि, जोंनि राव हारिमुवा थांनानै थागोन। ओंखायनो बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थआव जोङो सारा बिटिसिआव गिदिंबाय थादों। आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सानस्रि आरो सान्थौ, बिटिसि ओनसोलाव जौगानाय नांगौ, बिटिसिआव सान्थि नांगौ आरो बिटिसिनि साफ्रोमबो मानसिफोरनि जेंनाफोरखौ सरकारा जेरैबायदि हायो, सरकारनि मददजों साफ्रोमनिबो मानसिफोरनि जेंनाखौ जों सुफुंनो नांगौ। बिटिसिआव जौगानाय नांगौ आरो बिटिसिआबो जेरै हायद्राबाद, मुम्बाइ, दिल्ली, गुवाहाटी, कलकाताफ्रा जेरै जौगानाय, जाहाथे बिटिसिखौबो जों बेबादि जौगानाय खालामनो हायो। जाहाथे बिटिसि ओनसोलावबो गुबुन गुबुन भारतनि मानसिफोरा बिटिसिआव जाहाथे बेमार नायजानो थाखाय जोङो बिटिसिआव बेस्ट हस्पिटाल जों लुनो नांगोन। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि लुबैनाय बेनो, बिटिसिआव बेस्ट हस्पिटाल, जेरै चेन्नाइयाव मानसिफ्रा बेमार नायजानो थाङो, बिटिसिआव जाहाथे जोंनाव बेमार नायजानो फैयो। जेरै दिल्लीयाव, शिलंआव मानसिफ्रा फरायनो थाङो, बेस्ट इडुकेसन दं होननानै, मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जोङो बिटिसिआव बेस्ट इडुकेसन इनस्टिटिउसन गायसननांगोन, जाहाथे जोंनि फिसाफ्रा फरायगोन बिटिसिनि आरो गुबुन गुबुन मानसिफ्रा बाख्नायनो गोनां जायो। थां, बिटिसिआव बेस्ट हस्पिटाल दं, थां, बिटिसिआव बेस्ट इडुकेसन इनस्टिटिउसन दङ, थां, बिटिसिआव बयनिफ्राय लंगेस्ट ब्रिज। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा रुरेल एरियायाव लंगेस्ट ब्रिज, आइ दैमानि सायाव चिरां डिस्ट्रिक्टआव गंसे नङा गंनै दालां लुदों। बे मोनसे हिस्ट'रिक, नङा होमबा? ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सानस्रि आरो सान्थौ, बिथाङा बिटिसिनि जौगानाय आरो बिटिसिआव सान्थिखौ लुबैयो आरो हा आरो बिटिसिखौ रैखा होनायाव, बिनि थाखाय जोङो लाइमोन बिपिएफआ सान हर खामानि मावदों। नोंथांखौ बुङो गोबाङानो, सानसे समाव बिथाङाबो सासे फरायसा आफादनिमोन, नाथाय दिनै नोंथाङा बबे कनसेप्टजों बबेखौ क्लियार फिउचार नुहुरखो? मानो थाखाय बेबायदि फैनानै बेबायदि पलिटिकेल एंगोलाव इनभल्भ जानो बुंनो गोनां जाखो? नङा, साफ्रोमबो मानसिनि आइडिअल'जिया जोंहा बिटिसिखौ रैखा होनाय। दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सिन्थाया, बिथांनि सिन्थाजों जोंनि सिन्थाजों गोरोबदों। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि साननायजों जोंनि साननायजों गोरोबदों। ओंखायनो साफ्रोमबो लाइमोनफ्रा, जाय जायनि एमएलए मन्त्रिनि बंस' नङा, जेनेरेल मानसि, आं बादि कमन मानसि, जाहानि न'खरावथ' आफानिबो आफा आफा रावबो जा वार्ड मेम्बार जानायानो गैया, पन्सायत प्रेसिडेन्ट जानाय गैया, बिसिडिसि चेयारमेन जानाय गैया। ओंखायनो जों होनदों, जों नन पलिटिकेल फेमिलिनि मानसि, नाथाय जोंहा समाजाव खामानि मावनो लुबैयो। सोरबा जुदि नन पलिटिकेल फेमिलिनि गथ'आ जुदि, सेंग्रा सिख्लाफ्रा सानो, आंहाथ' एमएलए मन्त्रि कन्ट्रेक्टारनि बंस' नङा, आंखौ सोर अनगोन, आं बोरै समाजनि खामानि मावनो? अब्ला नोंजों हाग्रामा महिलारि सारा दङ। नों जुदि समाजनि खामानि मावनो सानोब्ला नोंखौ हाग्रामा महिलारि सारा अनगोन। आं जेरै समाजनि खामानि मावनो मोजां मोनो, मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा खामानि मावनो थाखाय जोंनो सुबिदा खालामना होदों। ओंखायनो जों दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों दङ। बे सफर जादोंब्ला दिनै बर' सुबुंफोरा गोबां बुंदों, माने न्यायखौ मोननो हाया। लास्ट रिसेन्टलि डिम्बेसरनि बेला आरो बिदिनो चिरांनि गोबां बेफोरबायदि एभिकसन सोलिबाय थादों, नाथाय जेबो न्याय मोननो हाया, प्रटेकसनखौ मोननो हायाखै होननानै पाब्लिकआ उद्रिसाबाय थादों। बेनि बेलायाव मा बुंनो? जोङो होनदों, मिथिबायना, लिडारा मोजां जायोब्ला नोंनि लामा दालां जागोन। लिडारा मोजां जायोब्ला नोंनि दुखुखौ शेयार खालामगोन। लिडारा मोजां जायोब्ला ओनसोलाव रायजो राजाया जेंना मोननाय नङा। दिनै लिडारा थिग नङा, ओंखायनो दिनै जेबो मोनाखै। ना फरायसाफ्रा साख्रि मोनदों, ना सोरबा नियाय मोनदों, ना भेन्सार स्कुला सरकारि जादों। ओंखायनो लिडारा मोजां जानांगोन, जाय सासन खालामदों बे मोजां जानांगोन। ओंखायनो दिनै रायजो राजानि दुखुआव जाय इउपिपिएलआ दैदेनदों, बिथांमोना रायजो राजानि दुखुखौ जेबो केयार खालामा, सेंग्रा सिख्लानि दुखुखौ जेबो केयार खालामा, नङा होमबा? दा ओंखायनो बै केयार खालामै सरखारखौ। जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा रागा जोंनानै दं, जार्नालिस्टफ्रा रागा जोंनानै दं, फरायसाफ्रा रागा जोंनानै दं, मास्टारफ्रा रागा जोंनानै दं, कन्ट्रेक्टारफ्रा रागा जोंनानै दं। बे रागाखौ फिनानै दोन, फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव बे रागाखौ नोंथांमोनहा बिपिएफखौ भट होनानै देरहाहो, अब्लानो बिथांमोनखौ नोंसोरो फेजेननाय जागोन। लास्टलि एडिआरनि साख्रिनि बेलायाव मा बुंनो सानो? बिटिसि जिखिनि जानो गोनां बे स्टेटआव थांबाय होनना बुंदों, आरो बिदि सेलेकसननि बर्डआव माबोरै जागोन बेखौ गोबां सिन्था खालामदों, मा बुंनो बेलायाव? प्रमद बर' बिथाङा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसि एकर्डनि गेजेरजों सिएसबि सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड दानानै होदों। बे सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ थाम सोबागारा बिथांमोना सिमफायनो नागिरदोंमोन आरो बिथांमोना सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डसो खालामनो नागिरदोंमोन। दा दिनै हाग्रामा महिलारि सारखौ बिथांमोनहा मेगन सानानै सिएसबि बेखौ रिकगनाइज खालामालासिनो सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड दानो नागिरदोंमोन, लास्टआव हायाखै, दा सिएसबियानो जाफिनबाय। प्रमद बर'नि अहंखारनि थाखाय, प्रमद बर'नि गोजौ थाखोनि माने फिउचारखौ बिथाङा बुजिस्लाबनो हायिनि थाखाय, बिथांनि अहंखार आरो बिथांनि गोजौ थाखोनि साननो रोङैनि थाखाय जोंनि बिटिसिनि लाइमोनफ्रा बे 4 बोसोर 5 बोसोराव साख्रि मोनाखै होननानै आं सानना लायो। Thank you sir, जाबाय दे।